निउ इयारनि गोजोन हामलायनायखौ बावहरबाय नोंथांमोननिसिम आंनि साबस्क्राइबार आरो भिउस नोंथांमोन गिबियावनो हेपि निउ इयारनि गोजोन हामलायनायखौ बावहरबाय नै बिथाङाबो रुबिन बर' जों सानैजोंनो फैदों गिबियावनो नोंथांमोननि सिगाङाव आं मोनसे हेल्प बिनो नागिरदों जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालाम बापरे आं गोजौनिफ्राय आख्लायबोदों जोङो बेनिखायनो गोबां मेंदों आरो गोबां सिङाव दं हाग्रासो बाला नोंथांमोना फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायबा नुगोन बैथिं जानाय नंला हाजोसो बाला हाग्रा बारि गोजासो बिथिं रावबो ओंखारा जोंसो ओंखारदों आरोखा ना लागोनदां 5 मिनिटसो हाग्रा जिथिं ओंखारनायलाय आरो बै पार दं बैथिं माने ओरै माने पिक जाग्रा प्लेस नै मोनब्रैसो माइ गोथौ दंबावो इसिबां बै नै दैसा सेरा बे दैसा सेरावनो ओंखारलांनो नागिरदों जोङो बे दैसायाव माने मानसिफ्रा माने पिकनिक जागासिनो दं बे पिकनिक जानाय प्लेससिम जों थांगोन आरो गोजौनिफ्राय गाहायाव दा बिथांनि दावहारि दैमारिया माने ओंखारगासिनो सिगां बिनि उन थांगासिनो दङ सेल्फि खालामगासिनो दं माने स्नेप खालामगासिनो दं आरो एसे बारा गैला माथो मोनफैथारनोसै नैनिखिना माबा ग्रं गोथौथार माबोरै ओंखारलांगो जादों बिखिनाखौ एबार सिनासो गोथौ नै गोथौथार नै बिथाङा ओंखारलांगासिनो दं बा गोथौथार दावहारि दैमारिया बिथाङा नै दैसासिम थांगोनसै आंबो बिनि उनाव थांनो नाजागासिनो दङ दैसाया एसे गोथौआनोलाय मोनहैनोसै बिथाङा बारा गैलिया नै माने दैसा सेरखौ मोनथारबाय नाइस लुकिं इउ हेपि निउ इयार 2019 बाय 2018 अके गाइस हाय गाइस नै आंबो ओंखारगासिनो दङ गोजौनिफ्राय गाहायाव अन्थांमोन दा अन्थाइ थाबाय वाव एसेबां गोजौनिफ्राय सिङाव फैबाय जोङो बा माने फ्राय मानसियानो ओंखारखाया दा सानैजोंसो ओंखारदों गुबुन मानसियाथ' बिदि ओंखारनो माने गिखायो माने बिराद गोथौना बुस्थुआ गोथौ जायो आरो माने ओंखारबा पिस्लायो आरो माने बहुत अन्थाइ दं मा दं आरो मा एसे पिस्लायोबा माने गोथौ गोलैखाबाय देहा मोजां मा जागोन माने आथिं आखाइ बायजोबखागोन ओंखायनो नाजानानै ओंखारगासिनो दं नै Woo!
हाग्रा सिङाव लाया आयौ नै दै जिरि बोहैलायनाय दं हाब्रु गैयाथ' आयौ जेरेङा फोथार एकदम खासिया हाग्रासो मोनलायलांबाय एबारना मोजां ओंखारदों फिस्लायगोन माबा दै दं एबारना फिस्ला फिस्लासो जाबाय आयौ दै दं नै फिस्लायदों दै दं मोनबाय दानाबा जों दै सिरि नै बहुत मानसिफोर दुगैगासिनो दैसा सेराव जोंबो दा नै ओंखारगासिनो दं जोंनिया दावहारु दैमारि बिथाङा नै मोनहैबाय दै आंबो एसे गोजौआव दं ओंखारगासिनो मोनहैस्लाबाखै गायनायबा नुथ'यो नै दै सिरिखौ बेहायनो गोबां मानसिफोरा पिकनिक जागासिनो दङ माने तामाम एन्जय टुडे